जिहेतु गसाइगाव जिल्लानि आफादगिरि जानानै दासिमाव गसाइगाव जिल्लायाव एबिपिआ रायजो राजाफोरनि माबायदि अनसायनाय मोनदों? गिबियावनो आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनै गसाइगाव जिल्लानि आफादगिरि जानानै आङो रायजो राजानि अनसायनायखौ गोबां मोनदों। मानो होनना बुङोब्ला जोंहा दिनैहाय एपिबि हिसाबैहाय गसाइगाव डिस्ट्रिक्टआवहाय मोनबा समस्ति दं। एक नाम्बारावनो जोंहा श्रीरामपुर, गुमा, जमदुवार, सराइबिल आरो कचुगाव, बे मोनबा समस्तिखौ लानानै मोनसे डिस्ट्रिक्ट आरो बे डिस्ट्रिक्टआ दिनै जोंना एपिबिनि जिल्ला डिस्ट्रिक्टआ थांनाय एप्रिलनि 12 तारिखआवनो जोङो दाफुंनानै लादों। आरो बेजों लोगोसे जोंहा गसाइगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनबा ब्लकखौबो जोङो दाफुंनानै लानो हाबाय दिनैनि तारिखआव। आरो बेजों लोगोसे जोंनि जिल्लानि गसाइगाव डिस्ट्रिक्टनि इयुथ कमिटि बेखौबो जोङो दाफुंनानै लानो हाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो मोनफ्रोमबो ब्लकआवनो जोंनि मोनबा ब्लकआवहाय जोङो प्राइमारिखौ दागासिनो दं। आरो दिनैबो जोङो जोंनि नैबे मथामबिलनि कमिउनिटि हलावहाय रायमाना आरो बसगाव प्राइमारिखौ जों दाखांबाय। आरो जोङो बेबायदिनो रायजो राजानि अनसायनाय मोननानैनो रायजो राजानि लोब ओंखारनानै फैनानै जोंखौ मदद खालामनानैनो जों नैबेफोर खामानिफोरखौहाय डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय लानानै प्राइमारि लेभेलसिम जों दाफुंनानै लानो हादों। आरो रायजो राजानि अनसायनायखौ गोबाङैनो